Norok jara ani o YouTube channel nai tongo nongna ang kaisa request khaimo sungo koke ani o channel ang mutual fund share market tai investment related topics no tini kok sauta ko engkai abon bagi nongna ang kaisa request khaimo sungo je ani o channel ni video rong norok educational purpose yakaba srungnani tai sinani purpose tin norok naidi ani kok bai kunu jagao share market phanong thung ba mutual fund phanong thung aro invest khaina ta thangi ama hai jaga rogo invest khaina thang kan ro kuno season uja borok bai kok salai yakaba financial advisor bai malai nok aro go invest khaji ta ko ani kok bai invest khaina thang tangkhe ang ana channel lo ama hai video khamani karon ongkha je investment mutual fund share market no sung sinani si saimana ni si tarpore nung nini rang no invest khain da khaida abo nini one sumani lose ani kok bai invest rukta khaidi abona ang clear khanya bagai kaisa example rei sana जों जेफोर स्कुलाव पढ़ाशुना खालायो लेखा पढ़ा खालायो आफोर जों बेंगली साबजेक्ट पढ़िबो अंक मैथ साबजेक्ट पढ़िबो साइंस पढ़िबो गावमा साबजेक्ट जों पढ़िबो किन्तु जेबरक साइंस पढ़िबो बा बेंगली पढ़िबो तारमाने हाया जे थेनांगो फाइबो साइंटिस्ट नंनाय बा बांग्ला साबजेक्ट कोन टीचर नखने आमहाय कुनो सिरिटी करै ताको किन्तु जों मा सोलों ठीक आमहाय आनि चैनल जे टपिक सुनते आं कक साबो आबो सोलोंना बागैसे सिना बागैसे ताय सेमाना बागैसे बेबां खायमान यागुलो न अरो जरि इंटरेस्ट नगबा इनवेस्ट खायमानो कामके सायमानै कामके संगै आबन बागै आं भिडियो खायमान ताको तारमाने आं केबनो इनवेस्ट खायना बागै या बागै इनवेस्ट भागे खायके जानो ताबसो जरां जे सायमान का जेसे आं बुजिखा आबन नंनो साना बागैसे अ भिडियो खाय दरमनो महाय बहनि मानो जे इनवेस्ट खायनो सकां हाय लखान खायावै किसासो बुजियो खायके बचा आ थानि नंनो आं केसा लगेरि मानो आसुनो nini rangno boro invest khani khaya abo nini thani se abo nungno abono decision manalai to ga khaklayo no buji man khanani ang tam sanai to lamso nungno ani YouTube channel lo binung ke rang puisa phadi hingka tahute bukorok sungtau jodi mutual fund rang invest khain thangke bahake khlainai boboni through tui khlainai abno tuisung khacha thain kokslani share market ni news rono semna thangke tabuni jarago gabangma android apps tongo sung mobile lo download khainai डायरेक्ट शेयर मार्केट नि याखा म्यूचुअल फंड नते गोबांमा खबरनो जों नायमानो याखा परिबो मानताको इनका आबहानि गायसे मोबाइल एप्स दंगो बिनि बुं थांके ग्रो एप नि बिसंतिबो नों म्यूचुअल फंड रां इनवेस्ट खायमानो प्लस अरो स्पेशल म्यूचुअल फंड इनवेस्ट खायमा गई ग्रो एप नि थ्रु नों जरि इनवेस्ट खायके इनवेस्ट खायनि ताई म्यूचुअल फंड सेल खायनि बा म्यूचुअल फंड नों फालिनान थांके और कुनु चार्ज नाया थाको टोटली फ्री ऑफ कॉस्ट गुरु एप नि बिसंति नों म्यूचुअल फंड रां इनवेस्ट खायमानो याखबा म्यूचुअल फंड न फालै बा एग्जिट फायनाय नों अनि अंख्रिबो फायमान थाको आबन बागै गुरु एप्स टोटली फ्री और कोनो चार्ज खाया थाको किन्तु अब मुदनारि शुधु मात्र म्यूचुअल फंड इनवेस्ट फाइन थांतानि याखबा एग्जिट फाइन थांतानि गुरु एप्स कोनो चार्ज खाया थाको कंप्यूटर स्क्रीन नंना फनबि थाङानो जे गुरु एप्स बो माहाय আর অগ্রো অ্যাপস নো নর যদি ডাউনলোড খাইমু जोंखबा आं आंनि डिस्क्रिप्शन नि तलाव अ एप्स नि लिंक बरि रबानो याखबो नर गबो तामहान बनो गूगल नि प्ले स्टोर बो मान थको आरो थागबे डाइरेक्ट डाउनलोड खाइमनो याखबा तलाव आं डिस्क्रिप्शन रि रबानो अग्रो एप्स नि लिंक नो आरो क्लिक खाइबो नर डाइरेक्ट चिनि प्ले स्टोर थांनि अबनो नों डाउनलोड खाइनि मान आरो तेगाइसको आं नंनो सानमु सुंगो बिसि काइसा सका अग्रो एप्स जेफ्रो आं निजेबो डाउनलोड खाइजगबो जेफ्रो डाउनलोड खाइया प्रो आरो सुरु मात्र म्यूचुअल फंड रिलेटेड इनफरमेशन रजागता 2023 ताबुक जन मासुलै दङ गुरु एप्स नम्बर अपडेटेड खायनाय ताबुक अ एप्स नि बिसिंतै सुदु मात्र म्यूचुअल फंड या नों मुचु खांखबा चिनि स्टक मार्केट अब याखबा शेयर मार्केट अब नों शेयर पाइमानो याखबा शेयर फालैमानो आगि जे फैसिलिटी गुरु एप्स दङ आ फैसिलिटी ताबुक बारि रेखा अपडेट खायमानो यागलो और नों ताबुक स्टक डाइरेक्ट पाइमानो स्टक फालैमानो होल्ड खायमानो याखबा इंट्राडे बो खायमान ताको जे सामने इंट्राडे माने नांनो साका जे जस्ट नों तिनिनि पाइनाय बा तिनिनि फाले नाय ताको आमहायबो खायमानो आमहायरो खायन थाखाय किसा चार्ज नांगो फियाबा आगे समाय थासिनो समायता म्यूचुअल फंड रां इनवेस्ट खायन थाखाय टोटली फ्री ऑफ कॉस्ट खायनि नों गुरु एप नि बिसुंतै नोंरो इनवेस्ट खायमान ताको दा फायनिंगो जों बिसि कगले रेवै तिनि भिडियो पाइनान सका गुरु एप्स नि इंटरफेस फनो गरबानो आरो बाहाके बमतके इनवेस्ट खाय आमो केचा फनो गरबानो तो जों फैबाय कंप्यूटर स्क्रीन और गुरु एप्स ने सर्च खाके कम फायन और जों क्लिक रखांके
bini website जों हाबै थांमान ताको ग्रुप एप्स आं सगांबरन एकाउन्ट खुलुगजाक कटाल खनर एकाउन्ट बाहाय खुलुग नाइन थाका आं आलादा भिडिअ खालाय मानो तांखोबा नर्माली जेकुनु एप जों डाउनलोड खालाय जेबाबे एकाउन्ट नामो ठीक अरबो आबायखन स्टेप बाय स्टेप जे गुरु एप सान माने मते खालाय थाङो नरनि एकाउन्ट अंगै थाङा न तबंखा सिनि गुरु एप्स नि इन्टारफेस अ जागाव नरनो खना जे अर म्युचुअल फान्ड सियाक दं अ जागाव गां थासिगन सागा आगिनि कचा म्युचुअल फान्ड स्टक नि कुन ऑप्शन करि ताव नरनो खना अर स्टक नि ऑप्शन म दङ गो स्टक हांके सिनि मार्केट बो स्टक बाहाय चलै दं आमतिरनो नंनाय मानताको तो स्टक न तै जों तिनि अर साना थाङिया तां माले म्युचुअल फान्ड सिजांनि तला जों अर नुखा नायनाय जे आं अर इंडिकेट खायरवानो गो टप पारफर्मिंग म्युचुअल फान्ड सिजाक दं ताको माने थानाय कयेक बछर बा थानाय 5-6 बछर बो म्युचुअल फान्ड बो रिटार्न दै दं और किहिसा फुनुगिर कथा जेमन अर अक्सिस ब्लू चिप फान्ड डाइरेक्ट फान्ड थाने 3 इयर्स 9.5% बो रिटार्न देखा नर सेमन कोरोना भाइरस चलै दं ताबो अमन बागै मार्केट डाउन क्लाइजाक आन बागै माने जत्तो शेयर मार्केट नि जत्तो स्टक न काम काम स्टक न ताबो किसमिसा माने डाउन ट्रेन थांजाक तो फन फाइनाइ सालगो अब तेइसा बिनि जागाव सगिमानियो हंको अरबो जे इंटरेस्ट न म बारिन मानताको एक्चुअली मोर गुरु एप नि बिसिंतै नों अर रां इनभेस्ट खायमान ताको म्युचुअल फान्ड जों रां दाना थांके दुइटा सिस्टेम दं कायसा हंके लामसाम एमाउन्ट ते कैसे हंके सिप हंताको सिप नि पुरा बुं सामथांगे जों सिस्टेमेटिक इन्वेस्टमेंट प्लान हंताको लामसाम हंके नों जेसो रां तंनि यागो 10,000 20,000 वाइसाबाय रां रिखा जों आबनो इंराजी बाय फिक्स डिपॉजिट बनो माने ताइ मास मास जों रां दालिया आबनो जों 1 बोसोर बाय फान दाखा 5 बोसोर बाय फान दाखा आबनो जों शेयर मार्केट याखबा म्युचुअल फान्ड जों लामसाम हंताको सिप हंके तामो सिप नि फुल फॉर्म हंके सिस्टेमेटिक इन्वेस्टमेंट प्लान आबो हंके नों जे बरं यागो गोबां मार रां एकलगे गरै बर किसा किसा खालायनाय मासो 100 200 बा 500 खालायनाय रां जमाना थाङा हंके आबनो जों सिप न याखबा सिस्टेमेटिक इन्वेस्टमेंट प्लान हंताको एक्सिस ब्लू चिप फान्ड डाइरेक्ट प्लान और नों तंनो रां जाना थाङा हंके मिनिमाम सिप माने मासो मिनिमाम नों 500 टाका खालाय दाय थांमानो आर लामसाम का जाना थाङा हंके मिनिमाम 5,000 गोबां नों जेसेबां दिमानो 10,000 20,000 जेसेबां दिमानो तांके मिनिमाम 5,000 नों एकलगे फिक्स डिपॉजिट दिमानो गताव नों और जरि रां इनभेस्ट खायन थाङा हंके कायसे हंके मानलि सिप नि तंगो सिजाक यांग हंके वन टाइम नि सिजाक तंगो ताको ठीक आम हाकिनो नों मानलि सिप खायमा हाके लामसाम याकबा वन टाइम बा थाङबा नों और रां इनभेस्ट खायमानो जेता जों एकलगे वाइसा खांखनो फिक्स डिपॉजिट हाके ताइ मासो मासो रना नांया ताको गरो लामसाम रां दान थाके मैक्सिमम तो जेसेबां रिमानो मैक्सिमम तो नों जेसेबां रिमानो 10-20,000 जेसेबां मिनिमाम 5,000 नों रां इनभेस्ट खायमान ताको गम हाके रमान पर नों इनभेस्ट नुखना ओ इनभेस्ट क्लिक खायर गांके प्रोसेसिंग नाय प्रोसेसिंग टाइम खनि नि बैंक नि रां कायना बागि बरनानै नि परमिशन सनाय पर जेता नि लिंक का ओ ग्रो एप बाय आ रां न बरक तालांगनि इनभेस्ट खायनाय ताको गम हाके न म्युचुअल फान्ड जों रां इनभेस्ट खायमानो जेफ्रु नि रां म्युचुअल फान्ड इनभेस्ट नि थाङना आबन पर नों नि रां न कायनानि आमाय ऑप्शन म फायबायनाय गाबनो ति आं आलादा लरगा भिडिअ खायरवानो गमनो ति जरि कुनु सुंगमक त हंका बा तला कमेन्ट्स खायदि ताबुक सजरा भिडिअ न नायमान बागि बेलायनो हामबाय त नरबाय मालाय फैनाय फायनाय ते कैसे कताल भिडिअ हामबाय।